समावहा जोंहा दिनै बेयाव मोनदों जोङो बे रौता हालामनिनो बयनिख्रुइबो गोबांसिन नाम्बार मोननो हानायनि जोंहा बिमा बेयाव दङ बिथांनियाव जों बेखौनो मोनथिगोन दिनै बिथाङा जे दिनै गोबांसिन नाम्बार मोनबाय बेयावहा बेसेबां खस्थ' खालामनानै नोंहा बेसेबांखिनि नाम्बारखौ मोननो हाखै बेखिनि नाम्बार मोननायाव आंहा जोबोद गोजोननाय दङ माने आं सानाखैमोन आंनि फिसालाया डिस्टिंसन मोनगोन होननानै दा बेखिनियावहाय गोबां खस्थ' खालामनानै बिथाङा गथ'आ मास मोनसेल' फरायदों बेखिनियावनो बेदि डिस्टिंसन मोनदों बेवहाय आंहा हाजासे गोजोननाय दङ साबायखर थाबाय खुलुमबाय बे समावहा जों दंफैयो बे रौता बियाब बाथौ गौथुमनि बे बाथौ आश्रमावहाय दिनै रौता बियाब बाथौ गौथुम लाइमोन आफादा बेवहाय मेट्रिक आरो हाई सेकेन्डारियाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसा बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लादों दिनै जों बेवहा बेखौनो मोनथिनो थाखाय फैदों फरायसा बिथांमोना बेसेबां खस्थ' खालामनानै आरो मा जानो साननानै बिथांमोना बेसेबांखिनि माबाखौ बोरै मोननो हाखो बेखौ जों सोंगोन बुंदो जोङो आंनि मुङा फुंखा राजा बसुमतारी आं सेक्रेटारि स्कुल रौतानिफ्राय पास जाबोनाय बेसेबांसो खस्थ' खालामनानै नों बेसेबांखिनि पासिंखौ मोननो हाखो आं बारा फरायाखै फुङाव 3 घन्टा सानसुआव 2 घन्टा आरो बेलासियाव 3 घन्टा नोंथाङा बेसेबांखिनि पारसेन्ट लाना गोजोनना मोनदोंना मोनाखै आं जेसेबांखिनि नांगौमोन बेसेबांखौ मोननानै मोजां मोनदों ओमफ्राय जेनेबा आइ आफायाबो बेसेबां एक्सपेक्ट खालामदोंमोन बेसेबां मोननो हादों आं ओंखायनो मोजां मोनदों दिनै जे नोंथाङा बेयाव बरायजाबाय बेसेबां गोजोननाय मोनदों नोङो आं सानाखैमोन दे आं सानसेखालि बरायजागोन होननानै ओमफ्राय बे माबा साननाया जाफुंबाय आरो दिनै ओंखायनो जोबोद मोजां मोनदों साबायखर थाबाय आरो बिथिं थांबावनि जोङो बेसेबां गोजोननाय मोनदों बेखौ जों एसे फोरमायदो फरायजानो मोननानै मोजांखौनो मोनदों गोजोननाय मोनदों साबायखर थाबाय बेसेबां गोजोननाय मोनदों जोबोद मोजां मोनदों फरायजानो मोननानै बेसेबां पारसेन्ट लानानै सेथि थाखोआव उथ्रिगोन आं 72.3% लानानै जिउआव माबाफोर थांखि लादों नामा नोंथाङा जिउआव आं एग्रिकालचारिस्ट जानो थांखि लादों ओमफ्राय आं दायो साइन्स स्ट्रिम लादों आरो साबायखर थाबाय खुलुमबाय दिनैनि बे हाबाफारियावहा जोंहा गाहाय आलासि महरै हांख्रायजानाय जोंनि गेजेराव दङ सार धनुराम सार बिथांनियाव जोङो बेखौनो सिगांग्रोयै मोन्थिनो लुबैबाय दिनै सारा बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै बेसेबां गोजोनखो बेखौ जोंनि गिबियाव बाथौ बिबुंसारनिसिम साबायखर जासिबाय बे बुब्लियाव आङो दिनैनि बे गेदेर हाबाफारि अर्थात रौता बियाब बाथौ लाइमोन आफादा खुंनाय थांनाय मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बेयाव थानो मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों मानोना बिसोरो जोंनि इयुन जोलै आरो बे इयुन जोलैया गोरों गथ'फोर गोजा बे गोरों गथ'फोरनि खाथियाव गावनि गोसोनि साननायफोरखौ जोङो फोरमायलायनो मोननानै आं खोबैनो गोजोननाय मोन्दों साबायखर थाबाय सारा बे जे हाबाफारि बेखौ नोंथांमोना बोसोरफ्रोमबो लायो बेखौ एसे मिथिगौ बेखौ रौता बियाब बाथौ गौथुमा गोदोनिफ्राय लाबोदों जों जेब्ला लाइमोन आफादनि हाबाफारि मावदोंमोन बे समावबो लाबोनाय जादोंमोन दासिमबो लाबाय थादों बेनि गेजेरजों जोङो खोब मोनसे समाजाव मोनसे बादायनायनि मोनसे गोसोथिखौ जों फरायसाफोरनि खाथियाव लाबोनो हादों होननानै जों सानना लादों मानोना जोंनि बाथौआरिफोरनि गेजेराव गोदो साफा सानैल' फार्स्ट डिभिजन मोननाय ओंखारोमोन नाथाय दिनै जोंहा प्राय 35नि बारा हायार सेकेन्डारि आरो मेट्रिकखौ ज' लोगो नांनानै जोंनि रौता बियाबनि सिङाव प्राय 35निबो बारा फरायसाफोरखौ जोङो फार्स्ट डिभिजन मोननो हानायानो बिनिनो मोनसे लैखोन होननानै जों बुंनो सानो बे मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा बियो बे 34 जों फार्स्ट डिभिजन खालामनाया सार आरो बेखौनो मोनसे जोबनायावहा जेनेबा जों बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोना बे हाबाफारिनि लानायनि सोमोन्दै माबाफोर खौरां फोरमायनो सानो थारैनो जों फोरमायनो सानगोन जोंनि दिथागिरि बिमा बिफाफ्रा बेखौ सानना लानो नांगोन जे जोंनि गथ'फोरखौ बेबायदिनो बरायजानो मोननाय जाथों आरो बेल' नङा बियाबनि सिङावल' थानानै जों बरायजानायखौ जोङो साननो नाङा जे आसामनि गेजेरावनो बांसिन नम्बर मोननानै उथ्रिनो हानाय जानायनि मोनसे थांखिजों जोंनि गथ'फोरखौ थिग खालामनांगौ आरो जोंनि गथ'फ्राबो फरायसाफ्राबो बे गोसोथिखौ लानानै आवगायलाङोबा सानसे निस्सय जोङो आसामनि गेजेरावनो बांसिन नम्बर मोननानै पास जानो हानाय रेकर्डखौ जों लाखिनो हागोन होननानै आं सानो साबायखर थाबाय बेखिनिखौ सम होनायनि थाखाय